Belaka Hambai Nino question bagay tai miani je gothanantai reaction bagay ani jetanarok reaction nana pheman bagay actually miani je agothana abona ani bektygotobhabe ang abono selengo ang abono kono somoy pon ang support khlaya ebong abono support khlaijaknai samung buya haise abo kono গণতন্ত্রনি সিস্টেম ya এবং গণতন্ত্র আবহাওয়ায় কোনো কাবক মানে তামনে আব গণতন্ত্রনো একমাত্র তামনে বথারনানি বা গণতন্ত্রনো শেষ খাইনি আবুনো আ সামুংনি খাইসা তামনে অ্যাক্টিভিটিস গাवनि বাগै যে তামনাই যে আবহাওয়ায় গঠনাङै दंमाने বা আবহাওয়ায় মানে আবো কোনো সফল কাম নয়া আউন বাগै आं नरकनि थुरुते যত ত্রিপুরা মথানো হামজাকনাই বা ত্রিপুরা মথানি মেম্বার রকনো ইয়াকুং ইয়াকরমে आं কইনাই যেন আবহাওয়ায় গঠনান থেকে হাকসালো তঙ্গান বাগৈ তামনি হিমালয় চিনি মহারাজা ব তামনাই 72 ইয়ার্স जों লিডারশিপ খাইয়া 72 ইয়ার্স जों डेमोक्रेसि सिस्टेमाव चिनि राइट नानानि बागै जों अनेक किछु काफ्रा लाइखा आ काफ्रा लाइथानियाव अनेक गोबां बरक थैया गोबां बरक माइमाजालिया गोबां बरक गोनांनि बिग्रा जाखा आबुनो जों सापर्ट खालाय दङ ताबक किन्तु फियाबा चिनि राजा खासिवै बा आबुनो नासिगै ब तिनि आबुनि थाखाय जोंनो मुक्ति रोनानि बागै ब तिनि जे थानसा खालायखा ত্রিপুরা मथा खालायखा आ थानसा खालायमानि इंखा बनि जे प्रजारकनो ब तामनाय डेमोक्रेसिनि राइट वे डेमोक्रेसि सिस्टेमाव कायसा थांनानै लामा खालायनानै आबुनो चिनि राजानि जेता मुसुकमानि ताइ वान सुकमानि दैट मीन्स ग्रेटर त्रिपुरा लैंड आलादा हास्टेज नामै आबो इंखा कन्स्टिट्यूशननि फ्रेमवर्कनि बिसिङाव एबं कन्स्टिट्यूशननि रायजानि बिसिङाव एबं जे कन्स्टिट्यूशननि 2 एबं 3 आर्टिकेलनि बिसिङाव गावनि बागै आ जे सामुंनो आटकिरेनानि आ सामुंनो जे बादा खालायनानि आबुनो कायसे आबुनिनो कायसे माने तामनाय केबेंमुं जे मियानि आ गथना गावनि बागै शुधु तामनाय ত্রিপুরা मथानया যত ত্রিপুরা सारक नेतारकनो सां कयनानि मुसुङो ते बाबायसा दिगि इंखा बरनि यागयक रमै बरनो खुलुमै आं कयनानि मुसुङो जों साइमानो चिनि बुरा बुरि जिरक जे सामाने दा गोरों दायबाय थैयो तै गोरों तैबाय थैयो सिलाय गोरों सिलायबाय थैयो होननाय आउन बागै जों बाहायनो आगे जे जों नुगो तामनाय सिबिएमनि आमालाव बा सिबिएम नेतारक आबो हायके फोरोंका साबार खालायके साबो सिबिएम रक साबार खालायके आबुनि परे जारा जों ताबो हादा फाहानाय रकबो आबुनो सोरोंका फियाबा आबुनो जोंबो ताबो साबार खालाय दङ कायसा ते कायसा जेमन एग्जाम्पल चिनि महाराजा जे दिन नमिनेशन होना थाङो तीनटा जागा बनाबो हायके खाय कासो आबो तो डेमोक्रेसि सिस्टेम या जम्पुइ टीएसआर कैम्पस काङो कॉलोनीओ कायसा खोट एसडीएम ऑफिस बुसकाङो ता कार्यालयाव ताइ गाबर दियो नमिनेशन सबमिट खालामनो थांमानिसे चिनि राजानो कासो आबो तो ठीक गेबले आफुर साव फोरोंका एबं आबो हायके ताङै कासुरका निश्चय जे ताबो कासुजागनाय रक बा आ कासुनाय जे दल लगनो बा आ कासुनाय आईपीएफ तिनि बरकनो तिनि ত্রিপুরা मथाबो जयन खायफायका काहामकक ग्रेटर त्रिपुरा लैंडनि बागै यक सामामानानि बागै हेंगे तिनि उ जे फोरोंमानि अभ्यास सारिमिया आउन बागै तिनि अ जागा महाय गथानांगो गता कायसा अ जागा बुल दङ चिनि जेता आं जे खानामानि मते बा जे मिनिस्टारनि स्टेटमेन्टनि मते बसावो बनि जेता एमएलए फान्ड आबुनो इमप्लिमेन्ट खालामनायनि बागै पार्टी मीटिंग का आलादा कक एमएलए फान्ड इमप्लिमेन्ट खालामनायनि इंखा आलादा कक कारण एमएलए फान्ड कांगा आबुं काके गभर्नमेन्टनि रां आउन बागै गभर्नमेन्टनि रांनो सानानि बागनानि बा मानथाय आबो जत जनगणनि अधिकार दङ नम्बर 1 नम्बर 2 हांकांकांकांकै मिया जे कासुनाय रकबो आ जागाव तामनाय 50 60 70% नो आगे आईपीएफ दियो दंमाने हांका बरक आईपीएफ दियो बरक बुट दोय एमएलए सामदानि बरक बुट दङ हांका उन बागै आ रांनो मानानि अधिकार बरक बुट दङ हांकांकांके ताबुं हांकांके बरक बुट दोय एमएलए खायमानि आ पिरियडनि रांसे आबा जे एमएलए फान्ड लायचे हांका आ बरक हांका मानानि यादि हांका आबोनो तै आईपीएफ दि रकसिमि मीटिंग खालाया रांनो बांनानि आबो तो सिस्टेम मेयबला हायचे आरो नों एसडीएम नारो फान्ड प्लेस खायरि रहदि जे मासे बरकनो एसडीएम बागै चारनाय
मासे बरं भिडिअ बागै चारनाय नों भिडिअने फान प्लेस खालायदि नों आ जागा थांनाय आबाखे टेनसन सृष्टि खालायनो तो कग याबले हासे आबो तो आईपीएफ दिन रां याबले आबो तो एमएलए फानि रां आबो गभर्नमेन्ट नि रां न एन्जय खालाय चानानै आबो जतनि अधिकार दं ओके आबो कायसा परिस्थिति न माने तामनाय हाबिया खालायका हाके ओंका जाय होक हायपना आबो हाय गथ नांनानै उचितजा এবং आं ओभारअल जे आं सानन मुसुङो कयन मुसुङो तामो तिप्रामो थांतों तामो सीपीएम हंतों तामो गणमुक्ति परिषद तामो बीजेपी जनजाति मोर्चा तामो ना तामनाय कांग्रेस एसटी मोर्चा जतनो नां कयन मुसुङो आ प्रेक्टिस नि बिसुङो तातुदि आगामी दिनो जुरि सा प्रेक्टिस जों याखरि आंगांगांगांकाय जों दं संनाय एबं विशेष खाय तिप्रामो थानि जे तामनाय जत मेम्बर अगनो नां कयन मुसुङो चीनी आसल नाइसिकमुं चीनी राजानि वानसुकमानि चीनी राजानि जेता मुसुकमानि ग्रेटर त्रिपुरालैंड एवं आ ग्रेटर त्रिपुरालैंड चीनी महाराजा कन्स्टिट्यूशन 2 एवं 3 द्वारा जे जोंना आलादा हासटेग खालायै जोंनो जे थांनानै अधिकार होनानै चीनी हाव चीनी अहानि बसायखे तंनानै अधिकार होनानै बागै चीनी राजा हपुं सापुं मुक्ति थांयाङै दङ एवं आबोनो सक्सेस खायनायनि बागै अमाहाय सामुरगनि थेके हाकसाल तंनानै बागै आं नरंनि तै खालाय जौत तिप्रामो थानि मेम्बार स्ट्रकना आं याकुं याग्रमै कयो हामबाय नरखाय यूट्यूब चैनल बा जरा न्यूज चैनल टंनाय रखनो आबो हाय हामिया न्यूज न अंतत कम पब्लिश खालायनानै बागै बा यूट्यूब नि बिसिं तै खालायै फुनुकनानि आबोनो कम खालायखांके जाव कारण आबो नांमानिया आउन बागै हामियाव हांके बरक थारो आ हामियानि बिसिं तैनो जों हामियाङै थांमानो हांके काहाम कगनो हांके जों खानाथक जायगाङै थाङो जेमन एग्जांपल नंनो आं सावना जेमन 80 80 सनो आयन चिनें न कायसा साकाव पारा दङ वानजै पारा प्राय 100 फेमिलि आबोनि तला कायसा पारा दङ प्राय आरो हायनो 150 फेमिलि मतंगाना आबोनि परेंखै चिनी पारा गांगांखै चिनी पारा प्राय 300 फेमिलि मत दङ आयां साकानि जे तामनाय बुं कलर खारि थाङै आयां बांलादेश बर्डार गाना दङै बरक हरंखै दागाति खालायफायो ओंका दागाति खालायफायै आ जे बंनि गानानि पारा खारि फायै चिनी नगो परिवार कायसा दंफाया आ परिवार कायसा दंफाय माने फुङाय खांखांखांखायनो बोसारकनो मरा नांनाय गायजालांनाय थैहायमा थैनाय आबो हायमां होनाय कुतुगो फुङाय खांखांखांचे आ बोसारक बास याखो आबुनि पोरें हांका 3 मासनि पोरें हांका आइन बासै सिरंका बोसारंनो कुतुंगानि आउन बागै हामियानि प्रेक्टिस हांका महाय गाउन बागै आ हामिया वार्ड हामिया न्यूज हामिया रंनो हांका जों एभॉइड खालायखांके थानाय आबो दफानि बागै ताई हानि काहामनि बागै एवं परिवेश काहाम नारनानि बागै एवं कामिं जेनेरेशन नायथ'खौ साननानि बागै आबोनानि अनुरोध दंनाय एवं अबोनानि अनुरोध कोविड-19 न तै तो जतन किरिजाक एवं आंबो किरिजाक हाइंनि आंबो प्राय 10-15 दिन मत नकनि कुतुलिया फुङो चिमे किसा आयं साबथाका थाङै हिमो बा महायके दङ गांके आबोनि बागै कोविड-19 न तै गांका आं कयन मुसुङा जत जनगण रखनो नरंनि तै अबनो जदिसे ताबो ग्रसिदे बबा हायके कोविड नि लक्षण आबो थाइमान लेना अंका जदिसे किसा लुमका अंका लुमा बारिया आबो हायनि दं हांकांकांकाय ना जतन कयनाय तुइतुं मुथुङै आ जागा मान हांकांकाय निमब्लाय रुइ आ जेता हावा न जदिसे तामना किसा कबांके मुथुङै बेड शीट याकबा जेखुन माने बे थुकलबय आ हावा न ना हांकांकाय फुङो बायसा सारिगो बायसा आबो बेलायखे काहामनाय तामनि हिमालय खरकसा चीनी तिप्रामा थानिनो आबायके कोविड मानजागै बानु सुंहरका आउनि परे आं बनो साका एक्चुअली एंटीबायोटिक तो चाना ना एजिथ्रल अंके एजिथ्रल पास्ता साका अंकाव बायसुदु बकम या 5 दिन लंका काहामके 5 दिन हांके मकल नुगयावै प्राय 100 नि बेसि टेम्पारेचार के लंका बना इंस्ट्रक्शन दका नों निमब्लाय मुथुङै हमदि होनाय माने रि थुकलबय आ जे हावा न पुरा बसागो ताइनि बकंतै बखकतै नादि होनाय आबो हायके 3 दिन प्रेक्टिस खायके 3 दिन प्रेक्टिस खायमानि परे अंका हामका अंका उनबागै जारा बिसिङो तंनाय रंनो हांके निमब्लाय आफना आं कयन मुसुङो निमब्लाय मानखे तो आबो हायके मुथुंदि मुथुङै आबो हायके तामनाय हावा नादि अंका
हस्पिटालाव थाङै जगाजग खालायदि इनका आबो इनके खाय एन्टिबायोटिक जानानै बा गानानै जेता हेल्थ सेन्टार दङ आ जागा कमिउनिकेशन खालायदि इनका आबो हायके खायनो जों कोविड नो जों ओभारकाम खालायनाय इनका आबो हायिंका गांके खाखायो मोटामुटी सुस दंनाय इनका जे बरक ना आं इंस्ट्रक्शन देखा ब मोटामुटी ताव सुस दङै फायका इनका ता कायसा साना नंगन जे अबा बुङै दंमाने आबो हायिंका गांके नरक बनायदि इनका गांके कारण चिनि बिसिङावबो जों जारा खाकवार बरक रक दङ इंटेलेक्चुअल लक ताय एडिसियो हाक बां दङ ताय स्टेट हापां दङ जों बरंनि बिसिंथि खालायै बरंनाव कयनाय गांगे जोंबो जे मा सुजारातै मा सुबालायनाय ताव हांगांगा कायसा जे डिस्ट्रिक्ट टू डिस्ट्रिक्ट जे ताव रेस्ट्रिक्शन खायजाक आबोनो खाखायो जे आबो हाय कुनो जागा सुबानानै थांगांगांगांगांखाय आबोरनले माने तानाय जे एडमिनिस्ट्रेटर दंनाय रबरबो मानाले खायगलाक थामंका हामनि बागै आबोनि बागै कुनो बादा दंला गांखा खायो फायदि नरकनो बकयनाय এবং যত খাগনাংতিफ्रा सारकनो कयने कारण आगि बसंगा बाहिके सुबा लायजाक ताबो गसुबावाना जोंहा बाहिके नबारकाम खायनाय এবং आबो हायके संसुबा लायनाय नरकनि बिसिङाव जरि जाबा हिंगांगांके फायदि तुबदि मिडिया फोकस खालायदि आबोनि बिसिं तिखलाय आ जागा थाङै संसुबा लायनाय अबनो आनि जता कोविड नो तै बाहिके ओभारकाम खायनाय तै अ जे सिचुएशन जे अभाब अनटन जे ngै तंमने आबनो बाहिके बबोदिके माव कब खायनाय कता गायजासिनि जे जागा जुनि दङ बा बाहिके खायसिनि पारा आमसै रग आबरंनो बथं ठीक मतके फसल मा खायनाय जेनो जों इकोनॉमिकली माने एकदम प्रेसार खालाय खालाय ताव मखे दं थाइगो दं बा चिनि जे सिस्टेमेटिक जों जे फसल माने आ फसलनो जों खायनो मा थांनाय इनका आबो हायिंका का चिनि बिसिङाव बा आसक जे तामने कतर खे जे प्रब्लेम फेस खायनो नाङा होननानै आं वान सुगियाता हामबाय असकनो